दिनै आङो माइरं अननि फिथा बानायनो नागिरदों, थावनि फिथा। नोंथांमोनहा नायलांदो, बेयाव माइरं जों जि जायो बेखौनो ग्राइन्डाराव होनानैहाय जों बानायदों आरोना। ओमफ्राय मा होनोमोनलाय, बेयाव आं होदों गुर मिथाइ गलायनानै, ओमफ्राय माइरं अन, संख्रि एसे, ओमफ्राय मैदा एसे, आथा एसे। नोंथांमोनहा नायलांदो माबोरै बानायो आङो। अराव बानायगोन, रिफाइन थाव होखाबाय, दा आं फिथाखौ हरबाय। बेखौहाय एरनानै होनोसै, थावा एसे खम जादोंबा बिनि सायाव ओरै होनो हायो, एरथ'नो नाङा बेखौ, लासैनो एरनोसै। बेखौ एरनानै होनोसै, बेलथायनोसै। जुदि थावा नांजोबाखैबा एसे एसे बेखौ नारनानै होनांगौ। जोंना दहायनो बेयाव बानायखांनाय आरो बेफोरो। अरा जोङाखैबा खेबसेनोबो बुरजा हरजायो, मोननै मोनथाम मोनब्रैसो, दसे दसे थाथ'नानै, नङाबा आथा नांगोन नालाय, एसे मोनहां मोनहां जाबा। नैबे सिगां होग्रोनायमोन, खामब्र'बायहाय, बेलथायनोसै। हारसिंनो मोजां बुगाबोयो। अराव एवब्ला बेनो आरोना, एखमबा बना बारा जानोसै, औवा बनबा बारा जानोसै, ओमफ्राय खामसै, बारा जानो नाङा, एसे ल' फ्लेमावनो एवनांगौ गेसावहाय। ओमफ्राय आं गेसाव एवाखै आरोना, अरावनो एवबाय। जुदि अरा बारा जायोब्लाथाय एसे बोस्रायनानै दोननांगौ बनखौ, नङाब्ला खामगोन, खिन्थु सिङाव मोननाय नङा, बेखायनो आरो। बेखौबो दा बेलथायनोसै। खालामबाय। मोनबाय। हेल' लोगोफोर, जोंना थावनि फिथाया मोनबाय। बेखौ जों दा आंनि आगैनो, बिनानावनो जाहोनायसै, माबायदि मोनो स' ट्राइ खालामथोंसै बियो। माबायदि? गोथावथार। टेस्टि ना? दे। मन्दिर खाथियाव जाहैनोसै।
गोथावथार नोंथांमोनहाबो मालाबा न'आवहाय ट्राइ खालामनो हागोन एवनानै जानो हागोन जोबोर गोथाव मोनजायो जेबो माबाबो जाया आरो हेल्थनि खथि जाया हेल्थि आरोना बियो आटाल' होबाबो जायो मैदा होबाबो जायो माइरङावहाय आरो फार्स्टआवहाय आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय आं जाबाय खावसो नोंथांमोनहाबो न'आवनो था मोजांनो जोबोर गोथाव आङो जोङो बिबार बागानावसो जाफैबाय माबायदि मोनदों आंबो गोथावथार मोनदों आं थारैनो गोथाव मोनदों ना नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आं कमेन्ट बक्सआवहाय मेनसन खालामहरदो गोजोनथोंसै